नेक्स्ट सिलाय खुलिबाय आरोना नैफोरखौ खुलिखानाङा नैया फायनिया वर्ल्ड रेकर्डआव मोसानो थाखाय आरनाय बायदों आरोना आरनाय आरो रेगे रेगां फारसेजाय सान्दुं बोथोरा सिथ्लानि अबस्था हेलो गाइस नोंथांमोनखौ खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे चेनेलाव गुबुन मोनसे भिडिअ ओमफ्राय जोङो दा थांबाय दङ वर्ल्ड रेकर्डनि वर्कशप दङ आरोना थ बेयाव थांबाय दङ आरोना जों सानैनि जों सानैजों थांगोन रावबो लोगो गैया आरोना थ दिनै फार्स्ट डे साननैल'सो आरोना 19-20 स नायलायबाय थादों आरोना दिनै ब्लगखौ गाहाय मोनफैबाय ओमफ्राय नै सानैजों मबाइला मार कभार लागायसै गाहाय मोनफैबाय थ गारियाव गाखोगोन आरोना गारिनिफ्राय थांगोन जा ओइफाले पार होबालागोन हले गारिया नाबो या सफैबाय जोङो आहाय नै आरो इमान राहाबासो जाबाय जोंना दा जों थांनो नागिरदों नामा हाय मबाइला हामा नुयो